आइया आंखौ दिनै माथो होलायाखै। मा खालामबावनो आंनियाबो गाजोला हाबना होनायनो बेफोरबायदि जाबाय, नङाबा बेफोरबायदि जानाय नङामोन। आयै मा बन दाननो नागिरदों नामा नोङो? दानाबा। आयै नों आंखौ रागा जोंना दङ न' मैयानि थाखाय? जोङाबा माथो? नोङो सोरखौ लोगो हमनो थांनायमोन हा? ओंखाम संनो गारै सोर सेंग्राखौ लोगो हमनो थांनायमोन बुंनाय? रावबो सेंग्राखौ लोगो हमनो थाङाखैमोनलै आयै, आंना नै गाजोल हाबदोंमोन। गाजोलालाय मा लोगो हमनो थांनायावसो हाबबाय? जमुना आं मोजाङै बुंदों दै, नोङो एबारनिफ्राय बेफोरबायदि लोगो हमनो थांनांला। ओंखाम संनो गारै नों ओंखाम संनांगौ होनना मिथिखागौआनो। आं 2टा बाजियाव फैनानै ओंखाम जालाङो होनना नों मिथिगौआनो, थेवब्लाबो नों सेंग्राखौ लोगो हमनो थांनायमोन हा? आयै आं नापेनिसो मुलि लायनो थांदोंमोनलै। नापेया खर' सासोदों होननायखाय आं लायनो थांदोंमोन। नापेयाबो बुंबायना आंनिया थिगसे खर' सादों, बांद्राय जागोन, मुलि लायथां होननायखाय आंबो लायबाय। ओमफ्राय मुलिखौ लायना फैबायानो आङो, सक बारबायानोमोन। ओमफ्राय बेयावनो गाजोल हाबना होननानै ओमफ्राय आं आरो थांफिनदों बिजि लानो, बेयावसो आंना गोबाव जादों। आं रावखौबो लोगो हमनो थाङाखैलै आयै, नों मानो फोथाया? दोन जमुना, आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन। सोर सेंग्रा बे, सोर सेंग्रा? ओंखाम संनो गारै नोङो लोगो हमनो थांलायदों हा? आंजों खिन्थु बेफोर सोलिया दे जमुना, आं बुंना दोनखाबाय। बाराबा नोंसा आफानो खिन्थाना होगोन आं। नाङालै आयै, आफानो जेबो खिन्थानाङा। आरो आं रावखौबो लोगो हमनो थाङाखैलै। ओमफ्राय नोंनो सोर खिन्थानाय आं सेंग्रा लोगो हमनो थांदोंमोन होननानै? खिन्थादों, खिन्थाग्रा मानसिबो दङ। सोर आयै, सोर खिन्थादों एसेबां नंखाय बाथ्राफोरखौनो? आरो आंना रावबो सेंग्रा गोसथोनायानो गैया। गैया जागोन मायाबा? गैयालै आयै। र' ओमफ्राय बर' प्लासआ मानो फैनायमोन हा? बर' प्लासआ मानो फैनायमोन? बर' प्लासआलाय ओरैनोसो फैदोंमोन बियो। मोनथिगौ आं नोंसोरखौ। नोंनि मबाइलाव फैसा गैयैखाय बर' प्लासनि मबाइलाव फन खालामबाय थादोंना सेंग्राया, नोंनिया मोजां मोननाय सेंग्राया। सोर सेंग्राखौ मोजां मोनो नोङो हा? आंहा रावबो मोजां मोननाय गैयालै आयै, नों मानो फोथाया? गैयासो जागोन दे नोंनिया जमुनाबो, नों ओरैनो थगायफ्लाबाय थायो जोंफोरखौ। नापे आंना रावबो मोजां मोननाय गैया, नोंसोर मानो फोथाया? आरो मोजां मोनदों। मानो ओंखामखौ संनो गारै मानो लोगो हमनो थांनांगौ हा? बेखौसो नांगौ आङो। खर'आव एसेबो साननाय गैया नामा नोंहा जमुना? बेफोरबायदि फां फुं नङा दे जमुना, आं बुंना दोनखाबाय। एबार जा खेबसे गोरोन्थि मावबाय, एबारनिफ्राय बेफोरबायदि मावनांला आरो। आंसो मोनथिगौ फुङावबो ओंखाम जायाखै, सानजौफुआवबो मोनजालाङाखै। आरो मा मोजां मोनबानोखि लोगो हमबाय थानांगौ नामा? लाजिया? आरो मानसिफोरा नुबा मा सानगोन दे, मा सानगोन? आंखौसो बुंगोन मानसिफोरा, मोनथिबाय? आंखौसो बाथ्रा खोनासंहोगोन। बिसानि बिमायालाय मा थाल होआ ना मायो, माथो सेंग्रा लोगो हमबाय थायो बेफोरबायदि बुंगोन माथो। नोंखौ एसेबां थंगालि सानाखैमोन आङो। बै बर' प्लास थंगालिमोनजों लोगो जायैनो बेफोरबायदि जालांबाय नोङो। बिसोरजों बांद्राय लोगो जाबाय थानांला दे नोङो। बिसोरनो लागाय होयोना सेंग्राफोरखौ हा? बिसोरनो होयो नोंनि नाम्बारखौ? है आंनि नाम्बारखौ रावबो सेंग्रानो होआखैलै बर' प्लासआ। आरो बर' प्लासआलाय अबाव थंगालिखाय मोजाङानो माथो। मोनथिगौ दे आङो, मोनथिगौ। खैथाबा सेंग्रा मोजां मोननाय दं माथो। बेखौ लालाय, बेखौ गारलाय, बेखौ लालाय, बेखौ गारलाय, गस्ला सोलायनाय होयोनो माथो। बर' प्लासनालाय माथो मोजां मोननायानो गैया, सिगां दङमोनबाबो दा गैलायानो माथो बिनिया। मोजां जाना दिन्थिफ्लानाङा बारा, मोनथिखागौ जोङो। आसुरित थेवबो नोङो जमुना, मिसाखौनो नापेनि मुलि लायनो थांनानै नोङो साला सोरबा सेंग्राजोंसो लाइन मारिहैबाय थादोंना? मा एसेबां गियान गैयै जालांखोलै नोङो जमुना? बै बर' प्लास मोनजों लोगो जानानै बिदि जामारदों नोङो। बिसोरजों लोगो जाबाय थानांला दे। ओंखाम ओंख्रिखौथ' मोनजाफैयासैयानो, बनबो दानाखै नोङो मैया। नापेयासो मालाय बुरजा मानि दानना दोनदों। मा बन दानाखै आङो मैया? दानदोंथ' आं आयै। जमुनाबो थगायनाङा दे नोङो। जेनेबा नोंनिबा आङो दानाखै आरोना, नोंनो दानजोबना दोनदों। बै माखा बनखिनिखौ नोंल' दानना दोनदों आरोना? बेफोरबायदि नङालै, आंबो दानदों नोंबो दानदों। नोंलाय माथो थनैसोल' दानदोंलै हा? बाखिखिनिखौ आंनो दानजोबदों। नों मानो बेफोरबायदि थगायग्रा जाखो आब' हा? मा? आं थनैसोल' दानाखैथ', बुरजायैनो दानदों आंबो। नुदोंना आयै, नुदोंना? एसेबां खस्थ'यै आं एसेबां बुरजा बन दानदों, थेवब्लाबो आंहा जेबो नामानो गैया। नोंबोथ' आंखौ होबाबो नाम होनो। मैया नोङो बनखौबो दानासै दे, आंबो मोनथिगौ। खननैसोल' दाननानै नोङो डाइरेक्ट मुलि लायनो थांनानै ओमफ्राय थाबोखादों। थगायनाङा, आंबो मोनथिगौ। जेखिजाया मैया जाबाय, मैयानि बायदि जानांला आरो। बना दानफै दसथाना। नों खिन्थु आइनि नोजोराव आंखौ खामानि मावि रोखोम दिन्थिनो नागिरो दे। मैया एसेबां खस्थ', एसेबां बुरजा बन दानबाय आङो, थेवब्लाबो नोङो गावखौसो दाननाय नाम होदों। बेफोरबायदि जानाङालै मानसिया। आइनि
गेजेराव सानफ्रोमबो नोङो आंखौ गाज्रि खालामनो नागिरो न' आंखौदो गुमाखौ फेया दाखौदो हा नों गावनो मोजां जानो नागिरो मानो आब' मानो नोंसोरो जि सानो सानदो आरो आं नोंसोरखौ जेबो बेफोरबायदि सानाखै आरो आं मैया रावबो सेंग्राखौ लोगो हमनोबो थाङाखै आङो नोंनिनो मुलि लायनो थांखादोंमोन ओमफ्राय फैनायाव गाजोल हाबनानै आरो थांफिननो गोनां जाबावदों बेनिखायसो गोबाव जादों आंनिया थगायना लाब गैला नोङो जमुना आब' आइयाबो मिथिखाबाय तु गया yes बा दिनै जासोबायदि उदैखौ थोन थोन मोनलायबायहाय आङो चाउमिन जाबाय चिकेन पक'रा जाबाय बिथिंजाय आरो मम'बो जाबाय आयौ उदैखौनो थोन थोन मोनजोब्बाय आं नोंलाय आंबो दिनै जासिना लानानै थोन थोन मोनबाय दिनैनि बायदि जायाखैमोन दे आङो थुदो थांसै माबा फैसाया हरदो थांसै गोबाव जाबायना औ गोबावथार जाबायथ' र' माथो फैसा बेगा गैया बेखौलाय आंलाय माथो बेयावनो सोना लादोंमोन अबाव थांखो आंनिया बेटाव आंना मानि बेगानो गैलासो गोमाबाय मा होनदों दा मानि बेगा गैला होमबालाय दालाय मा जागोन मा जागोन दा 5,000 मानि दङमोन मानि बेगाव आयौ अबाव थाबोखो फैसाया आंनिया अबाव गबोखो दा मा जागोन नोंना जुदि मानि बेगानो गोमाना होबायबा दालाय माथो जाबावनो आंनाबोथ' फैसायानो गैया आंनाव एसेबां थासो फैसा गैया आंनाव 50 थाखा नामाल'सो दङ माथो जाबावनो दा नोंनावबो जुदि फैसा गैयाबा रुनाय आं आदानियाव बिनि नायनि बि नोंसो आदानियावनो बि आंनाव खिन्थु गैया दे आंनाव 50 थाखा ना 60 थाखाल' दङ आंनो मोजाङै लाया फैसाफोरखौ हेलौ आदा आंनो फैसा 500 नांगौमोन आंनो सोना होनाय आंनो गुगोल पेआव सोना होनाय फैसायानो गैया आंना एकाउन्टाव फैसा गैया नोंना एकाउन्टाव नोंनालाय माथो फैसा थाखायो आरो 500 फैसायानो गैया आरो नोंनियाव ओइ लोगोआ बिनानै गैला आंनाव दङमोन 1000 दङमोन नांथारगौनो बिनो ओमफ्राय ब्रा बिना लाथारबाय नांथारगौमोनलै आंनो आदा गैयालै आंनाव गैथ'वा दे मा जागोन दा बेटाव मा जाबावनो आरो थुदे नङाबा खारखुमा लाङो बेनिफ्राय सिरि सस मोनदों नोङो खारखुमा लांनायखौ नायगासिनो नुवाखै मानसिफ्रा दालाय माथो खालामनो नोंनाबो जुदि 50 थाखा 60 थाखाल' दङबा आंनाबोथ' दा थाइसेबो गैला बेगा अबाव थाबोखो 5,000 मानि दङमोन दालाय गाबबालाय मा जाबावनोसै मोजाङै लानांगौ खाथोन गैया बेफोरखौ मानो मोजाङै लाया मा जागोन दा सिं मा जागोन दा बिलाबोथ' जोंनिया दा खम उथिनाय नङा 1800सो उथिखागोन खाथोन गैयि साला बेफोरबायदिबा आं नोंजों बेरायनोनो फैयामोनलै लासिंसिंनो मा खर'आ एसेबो मेलेम गैया नोंहा मा जागोन मा जागोन दाथ' जोंफोर बिलखौ होनो हायाबा खामानि मावनांसिगोन मानसिफोर जानाय जों जानाय थोरसि प्लेटफोरखौ गासैखौबो सुनांसिगोन जोंफोर बेनोल'सै जोंनिया लामाया टिभिफोरावसो नुयोमोन फिल्मफोराव दा नै जोंनो बेफोरबायदि जाबाय अननानै आंखौ रायनाङालै बेटाव मानो रायबाय दं ओरैनोबा 5,000 मानि फैसा गोमाजादों आंसो मिथिगौ गोरोन्थि जाबाय मोजाङैनो लादोंमोनलै आङो बोरै गलांखो नोंजों लाइफआव बेरायनो फैलालै आं सनिया हेलौ दस्ति माथो दिनैसो औलै मा खालामदों दङ ओरैनो जिरायनानै माथो नोंहा आजिखालि खबरानो गैला औलै माने बे साननैसो आङो ओरै मोजाङै टाइमखौनो मोनाखै र' बापरे माबा ओइ दस्ति गाज्रि मोनाबा नोङो आंनो 1000सो सोना होनो हागोन ना आंनि एकाउन्टाव आं दिहुनना होगोन दे आङो साननैसोनि उनावनो आं नोंनो सोना होफिनगोन माने इमारजेन्सि थारलै नांगौ जाथारदों बा दस्ति नोंबो फैसा नांगौखायसो फन हरदों ओरैनोबा खबरखौनो लाया सरिलै दस्ति हरनो हागोन ना नांगौ जाथारदोंमोनलै दे जागोन दे आं दानो सोना हरगोन औ दानो सोना होदे दानो 1000सो दे जागोन दे होमबा आं उनाव हरगोन दे न'आव थांनानै आं माने गुबुन जायगायावसो दं दे नोंनिया लोगोआ सोना होमारगोनबा बेटाव औ सोना होनो नागिरदों लासिंसिंनो आंसो मा बुंजाखो फैसा नांगौखायसो फन हरदों ओरैनोबा हरा होनना बुंजादों आंसो मिथिगौ आं बेसेबा लाजि मोनदों नोंनि थाखायनो रावनियावबो बेफोरबायदि फैसा बिफेराखैमोन आं भिखारि बायसि नोंनि अनगा आं रावनियावबो फैसा बिया मोनथिबाय दिनैनिफ्राय आंखौ बेरायनो लिंनांला दे नोङो गोरोन्थि जाबायलै नों मानो बेफोरबायदि बुंबाय दं आंखौ नों मानसिया खाथोन गैया दिनै लोगोआ सोना होगोनखायसो नङाबा मा जागौमोन मा जागौमोन नों सानना नायाखै मानो एसे आंबोथ' फैसाखौ खोमानो होननानै खोमायाखैना नों गियानानो गैखाया मानसिया बेटाव मानसिफोरा नायदों नों मानो आंखौ एसेबां गोसा रायदों नोंनि बायदि मानसिखौ राया खुदुंनांगौ नामा बेटाव
लोगोनिफ्रायबा माथो नोङो फैसा बिनो लाजिया लोगोनिफ्राय मानो एसेबां लाजिदों लोगोनिफ्राय फैसा हाजारसे बिनायखौनो नोङो एसेबां थैनो बायदि लाजि मोनदों आरो मोनसे बाथ्रा नोङो आंखौ मानो सेर खालामो सम ओमफ्राय फैसा होबाल' मोजां मा होनदों नोंलाय आंनो बेसेबांथ' फैसा सोना हरदोंलै 10,000बो सोना हराखै खोना मा होनदों आं नोंनो 10,000 फैसा सोना हरफेराखै 20,000निबो बारबाय माथो आलायबा गुबुनफोरनिया सिख्लानोसो गार्लफ्रेन्डनोसो फैसा सोना हरो आंनि आरो बयफ्रेन्डनोसो सोना होनांगौ थेवब्लाबोसो आङो अननायखौनो मोननो नागिरा मोजाङै मा आं नोंखौ अना आं नोंखौ माला रायफेरनाय रायनाया थेवब्लाबो नोङो मोजाङै केयार खालाम आंखौ फैसा सोना होबाल' नोङो आंजों मोजाङै रायज्लायो नोंनिबा आं माने फैसा जाग्रा आरोना लुथिग्रा माने नोङो आंखौ एसेबां गाज्रि सानो दिनैसो मिन्थिबाय आं बेयाव बारा बुंबाय थानो हाला आङो थुदो न'आव नोंखौबो ससे दोनहैनोसै आंबो न'आव थांसै आं बिलखौ होना फैग्रोनि सालारि हारामिफोरा आंनि 20,000 फैसाखौ जाना दोननानै आंनो गथ'खौबो हरमारासै नाम्बार गोदानजों फन हरगोन र' आंनि नाम्बारजों हिनजावनि नाम्बारजों फन हरबाबो रिसिभ खालामाना ओइ खोनादोंना मबाइलखौ लाबोनाय आङो चार्ज होना दोनदोंमोन आंनो जुदि आंनि 20,000खौ होआबा आं केस होनाय जागोन मोसौ थगायजाबायलै जोंफोरो 20,000खौबो जाना दोनबाय गथ'खौबो हरमारासै मा इसिबां सैथान पापिफोरा बिसोरखौ नागारा आङो केस होगोन केस मा केस होलायगोन आरो गथ'नि बिफाखौ केस होगोन थर' बियो साला गथ'खौ आंनो हरगोन होननानै मानो हरासै फैसाखौल' मानो जाना दोननांगौ मा साना लादोंलै बिसोरो आंखौ मोजांबासो मोजां आंबो गाज्रिबा बेसेबा गाज्रि मोजाङै रायज्लायबावनाय गथ'खौ गोजाननिबा हरगोनानो आंनो नांथारगौमोनलै गथ'खौ नाङा बिसोरनि गथ' नाङा आंनो नांला आरो हरखायाबो बिसोरो हरखालाबो खिजानिबा गथ'नि बिमाया थैनायानो थायाखै ओरैनोसो बुंफ्लादों फैसा जानायनि धान्दा नङाबाथ' हरगोनानोमोन ना मानोथ' हराखै होनबा बिमा बिफा दंजोबो बिनिया गासैबो साला जोंखौ थगायनाया फाब नांगोन आंनो नांथारगौमोन गथ'खौ थेवब्लाबो मानो आंखौ थगायनांगौ देनाय मोजां नङा बिसोरो मोजां मानसि नङा लाबो मबाइला फन खालामनि र' जोंफोरनि नाम्बारजों हरबाथाय फनखौबो रिसिभ खालामाना आं गोदान नाम्बारजों हरनि र' धुमकि होना दोननि एसे रिसिभ खालामाखै नामा खालामाखै र' खालामथ'वाखै सोरनि नाम्बार जाखो बिलाय ना अम्बिकिनि हरनोबो हानाय र' बियो जायगा मोनाखै खोना बरावबो थानो जायगा मोनाखै थर' बियो जायगा मोनैखायनोथ' आंनो फन हरबाय खोना एसे मोजाङै रायज्लायनि र' बांद्राय रागा रागायै रायज्लायबाथाय फैनाय नङाना बियो गिनानै हेलौ सोरो आङो फनखौ दानना होनाङा होनना बुंदों दे फंबाय मोजाङै रायज्लाय मानो बिदि खालामखो नोङो जोंफोरखौ गथ'खौ हरगोन होननानै हरासैबो ओमफ्राय आंनि 20,000 फैसाखौल' जाना दोनबाय मा 20,000 फैसा नोंनि 20,000 फैसा माला जाना दोनखो आंनि 20,000 फैसाखौ जाना दोननानै नोङो बेफोरबायदिसो बुंनो फैदोंना गोख्रैनो हर आंनि 20,000 फैसाया हरफिन आंलाय नोंनि 20,000 फैसा माला जाना दोनखो नोंलाय माथो आंनो थाइसे फैसा हराखै मोजां खोनादों दे मोजां खोनादों नोंसोर सानैया साला आंखौ उल्लु बानायदों बै सासेनि एकाउन्टाव सोना होनायालाय 20,000 बै थमला होननायनियाव मा थमला होननायनियाव नोङो 20,000 सोना हरदोंमोन माला बेलाय माथो आंनो खिन्थानानै थायाखै बेफोरखौलाय आंलाय मा मोनथिगौ खिन्थादों खिन्थाया जिखिजाया आं हरदोंथ' नोंनो हरदोंमोन आङो बेलाय माथो 500 ना 1000ल'सो होदों होनदोंमोन ओमफ्राय नोंनो दिहुनना होखादोंनो माथो आरो सोना होफिनदोंनो नों मा बुंनो फैदों बेफोरखौ हा मा नों आंखौ मोसौसो सानखो ना बोरमासो सानखो हा आंनि 20,000 फैसाया हरनोबा हर नङाबा केस होनाय जागोन ओहोलै आदा आं थगायाखै आंनो बियो थाइसेबो फैसा हराखै होमबा बिनो थगायदों खोना बेनो जाना दोनजोब्बाय खोना मालायखौ दाय होना लाब गैया मोनथिबाय गासिबो प्लेनिंआनो नोंनि गोजा नङाबा नोङो गथ'खौ हरगोन होननानै मानो हराखै हा नोंनिसो गथ' नोंनि गथ' नोंनो प्लेनिं खालामदों फैसा जानायनि नोङो आंखौ सिनाय हायाखैना हा 20,000 फैसाया हरनोबा हर नङाबा नोंनि सायाव केस होनाय जागोन आं बुंना दोनखाबाय ओइ आदा आं जेबो प्लेनिं खालामाखैलै आं गथ'खौ हरनोनो सानदोंमोन नाथाय दा गथ'आनो गैला गोमाबाय आंनिया बिमानियाल' अबावबा लाना खारबाय गथ'खौनो
नङाबाथ' आं हरगौमोन माबालै आंनो थाइसेबो फैसा हराखै दे जादोंबाबो बै थमलायानो जादों आं थाइसेबो जायाखै बियो आंनो थाइसे फैसा हराखै बेफोरखौ आं जेबो मोनथिया जिखिजाया 20,000 फैसा रेडि खालामना दोन आं लायनो थांगोन आरो जुदि नोङो होनो हायाबा गैखाला केस होनाय जागोन केस र' आदा आंनो साननैसो टाइम होबाव आं होगोन आं नाथाय आं फैसाखौ थाइसेबो जायाखै दे नोंनि थेवब्लाबो मोनबाथाय आं नोंनो होगोन दे मोनबासो हा मोनबा नङा आंनो नांथारगौ आंनि फैसा आं दा अबाव मोननो आदा आं गोरिब न'खरनि मानसिसो आं गोरिबथार आंहा जेबो गैया मिथिगौ ना फैसा थाखा दं ना आंहा बिमा बिफायानो दंजायो आंहा रावबो गैया आंहा बिमा बिफा बिनानाव हिनजाव रावबो गैया थैजोब्बाय बेफोरलाय नोंनि खाफालनि लिरनाय नोंहा भाग्यआनो गैयाबा जिखिजाया फैसा 20,000खौ रेडि खालामना दोन आं लायगासिनो आंनो गासैबो डिटेल्सखौ नांगौ दा आदा आं दानो होथ'नो हानाय नङा अननानै मास मोनसे नेनो हागोन ना दाथ' आंनि आखायाव थाइसेबो फैसा गैया माइरंआनो गैया आंहा माइरंआनो गैया हिनजाव थैनायनिफ्राय आंनो माइरंबो होला सरखारा आखाइ दं आथिं दं खामानि मावनो जानो हाया नामा औ माबा आं खामानि मावगोन दे आं खामानि मावगोन नाथाय आंखौ केस दाहो अननानै मास मोनसे आंनो सानसोबाव दे आं नोङो रिकुवेस्ट खालामबाय थानायखाय मास मोनसे सान्स होबाय बेनि उनाव जुदि होआबा डाइरेक्ट जेल दोन थंब्ला साला नों जाना दोनदोंना बिनि फैसाखौ नोङो एथ'ग्राब गाज्रि मानसै